जौगाथों अफिसियेल आं लाजिखांबाय बैसोखौनो हायाबायनो आंलाय लाजिखांबाय बैसोखौनो बिदिसो दा जौगाथों सुनि वेलकाम माय लाइभ स्ट्रिम थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ जौगाथों अफिसियेल कमेन्ट फराय सुनि होनदों आरो अके दे कमेन्ट हर लाइक करो लाइकबो खालामा माबो खालामा दे लोगोफोर कमेन्ट खालाम जौगाथों मा खालामदों नोंलाय गुड इवनिंग सभी को मेरे तरफ से दिल से मेरे दोस्तों लोग दाबो मोना डार्लिं सुनि इउटुबनि फिसा भिउसानो गैया भिउसानो जाया नायनो हाया आंनि भिडिअखौ नोंथ' नायखाया भिउस गैया मा गैया इउटुबनि फैसा बहा मोननो मालायफोरनि भिउस जानायमोनब्ला भिउसानो फैया आरो कन्टेन्टफ्राबो मोजां जाया नालाय भिडिअफ्राबो मोजां जाया नालाय बारा रोङाबो ना नोंहालाय मोनबाय जौगाथों बेसे मोनखो नोंहालाय दे खिथा नेटाबो स्ल' जाबावा नै मानो जायोथाय बिब्दि नोंनाबो आंनि बायदि आरोना जौगाथों भिउसानो फैया भिउसानो गैया आंनाबो माथो खालामनो आंना लाइक होजाया सुनि मबाइलानो नाया जालायबाय सुनि आं माला भिडिअ नायलायखो मानो लाइक होनो नैबे गोजौआव थुबानो जाबाय दटनि गोजौआव डाइरेक्ट लाइक ओंखाराखैब्ला कमेन्टबो फैया माबो फैया नायनायबो देखाया माबो देखाया नाया जालायथारो गुड इभिनिं लोगोफोर गासैखौबो आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंक इउ सोर दङ कमेन्ट खालामदो अननानै लाइक खालामदो दिङा जाफैलायबाय दिङा आगै मा खालामदों लाइक दान अके थेंक इउ खुलुमबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा दिङा आगै गाबसुला खान्दुरा सोरजों नांनांगौ नोंखौ गाबफैबाय थायोना नोङो दिङा खान्दुरा मा खालामदों सुनि खालामनो एलबि होलाबायदों एलबि होदों कमेंट करिए गाइस प्लीज कमेंट लाइक करिए अभी तक वो ओनली लाइक के 1 लाइक के एसे बेरायदों बाजैनो अहाय बेरायदों माबे जायगायाव सोर हारसिं नामा उन्दुदोंना नों सुनि ओं गोलांलाबायनानै दङ दावा हमनो हादों आरो ना दिङा ब्लक गाबाय दैथुन बसुमतारी लाइक दान थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै आयु दैथुन आगै नोंनाव माथो जेव मानसि फैयो बेखौनो बुजिबावले दहाय आं कमेन्ट हरनायावनो नोङो 100 सासे फैदोंमोन दहाय आं थाबा नोंनियावहाय दैथुन आगै थेंक इउ गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मोनथिखायो आं नोंखौ सुनिनो मिथिमारो आरोना मिथिबालाय मोजाङानो कमेंट करिए गाइस लाइक करिए जो लोग आया है मादि जायोथाय बिब्दि मानो जायोथाय बिब्दि मिथिखाबालथ' मोजां मिथिबाथ' मोजां दैथुनाखै मा खालामदों एलबि दोनबायना दोनाखै ना दाबो दङ जानाय खिनाय हासुनाय मोनथिखायो आं सुनिनो आइसोर बिदिसो जालायबाय
अरु ब्लग हाय होनदों आरोना अरु ब्लग स' थेंक इउ आंनि बेयाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ अरु ब्लग जी थेंक इउ मेरे लाइव स्ट्रीम में जॉइन होने के लिए थेंक इउ हारसा जाखो ना बर' जाखो बहानि जाखो अरु ब्लगा सालाय आइदिजोंसो सोरबा फैबायदां दैथुन बसुमतारी हेलौ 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 होनदों आरोना मा ओंख्रि आब' ओंख्रिया जोंना माबासोमोन बै मा होनो गुफुर गुफुर बिलाइआ मा होनो बुथुवाजों आलुजों दैथुनाखै बुथुवाजों आलुजों नोंहालाय दैथुनाखै मा ओंख्रि और कौन है मालूम नहीं है आईडी से आया अच्छा आपका भी चैनल है ठीक है आपको सब कर दिया मैं अभी मुझे सब कर दिए ठीक है और ब्लॉग्स सर जी मुझे भी सपोर्ट करिए मैं भी आपको सब कर दिया ओके मा ओंख्रि आब' फरायबाय जकर बय हेल' आब' हेल' जकर आगै मा खौरां थेंक इउ आंनि एलबेयाव फैनायनि थाखाय जकर आगै मैद्रु ओंख्रै जोंहाना ए औ मैद्रु आंनिखौबो आं जानायखौबो होनो खोमा मैद्रु मैला ना मालाय दैथुन आगैनासो भिउस फैसोयो दैथुन आगै नोंना दा बायदियाव मन' जायोब्ला फैसाया थाब थाब आर्निं जागोन नोंना दैथुन आगै मिथिबायना भिउस फैयो जायालै आब' जायोलै आब' आंना जायाहाय भिउस नोंनासो जायो नोंना स्टेटास ना आगै मिनिं गोनां आगारबानो भिउस जायो नोंनाव दा बायदियाव मन' जायोब्ला होनदां भिउस जायोना नोंना आर्निंआ थाब थाब जागोन आरो एलबिफोरा होबाय था हरसान दैथुन आगै नों बेसे बैसोनि उन्दैसो नुथारो माथो आंलाय मन' माला जागोन दे एलबि होबाय थाबानो जाबाय मानसि जेव फैबानो दसेनो जायो दा आवार्सफ्राबो जायो दा भिउसआथ' भिउस जाखायो प्रबिन बसुमतारी गोजोननाय थाबाय प्रबिन आदा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दिनैसो साननैसो मा जानायमोन बिजिथारमोन नामा आदा प्रबिनालाय मा खबर आदा प्रबिन मोजां ना ओमफ्राय जोङो दैथुन आगैया मानखो गावनो दसे थाना होआ आब'नो आङो ना आगै मा होनो मालायफोरा साबा जि बुरजा बारायबायना आंबो साब बारायनायनि थाखायसो एलबि होबाय थादोंमोन नङाबा आं सिगां जायनाव थायोना ओंखारनोबो रोङामोन आङो नैबे सप्तानैसोसो जादों खोमा आरो आं बिदि एलबि होनाया आरोना आगै प्रबिना मानखो जोंहा बिबारि जारौ नों माबायावनो मोजां आदा आङो मोजां दे ओमफ्राय प्रबिन बसुमतारी मोजां दङ होननाया मोजाङानो दे मोजाङानो थानांगौ दे मोजाङानो थानांगौ बयबो नोंनि एलबियाव फैनाय समाव आं नुसनाखै जारौनो ए जेबो नङा दे आदा प्रबिन लाइक होबाय जादौ थेंक इउ प्रबिन आदा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे
जकुर बय अन थेंक इउ जकुर बय मोजां ना जकुर आगै नामाथ' मा जखर जाखो नोंनालाय जखरिया ना जखर जामारखो दैथुनागै अन दिनै जि गिदिर खोथा होनबायहाय दैथुनागैया आंखौ बुंफेरानो गावसोरसो आंनिफ्राय उनसिनमोन ओमफ्राय आंखौसो गालांबावबाय गावस्रा ओमफ्राय गावसिनासो साबा बुरजा जाबाय आं थांबाय जागोन दे दैथुनागै स' थेंक इउ आंबो दोनखानोसै दे